खिन्थु बे थांनाय 15 बोसोराव बिथाङा जिहेतु रायजोनि जानानै खामानि मावनो हायाखै जायनि थाखाय दिनै रायजो राजा बिथांमोना सोलायनायखौ हास्थायनानै दिनै मोनसे गोदान लामा बा गोदान बिजाथि बिथांमोना हास्थायदों आरो बे बिजाथियानो जाबाय जोंनि UPPL BJP GSP आरो AGP जों जथायै दैथायजानाय बिजाथि बा जोंनि ट्रेक्टरनि बिजाथि दा बयबो जों जेराव जेराव हाबदों रायजो राजा बिथांमोना बेखौनो बुंबाय थादों जे जोंनो बिबाराव जोंनो सोलायनाय नांगौ माने 28 नं गसाइगाव समस्तिनिफ्राय बिथांमोना BPF खौ बा नांगोलखौ बिदाय होनो थाखाय रेडि जाखाबाय बेनिखायनो आं सानो बेवहाय BPF नि जाय बिजाथि बिथाङा जोंनि थाखाय खुनु मोनसे फेक्टर जानो हाया जोङो इजिलि रायजो राजानि मदद आरो हेफाजाबखौ लानानै 28 नं गसाइगाव समस्तियाव जोङो देरहासार जागोन माजेन्द्र नार्जारि सार बिथाङा जे बुंदों जायफ्रा थांनाय सानफ्राव UPPL आव बुंदों नोंथाङा बिनि सोमोन्दै फोरमायो बिथांनिसो खोथा खिन्थु जोङो जेरावनोखि फिल्डआव बेरायनानै मोनदों जे दिनै BPF आ जेरैबायदि माने थांनाय 2020 सनाव BTC निफ्राय माने मा होनो बिदाय जाबाय थिग बेबादिनो बे खेबावबो बे विधानसभा इलेक्सनावबो बिथांमोना जे 12था समस्तियाव कब्जा खालामदोंमोन बे 12था समस्तिनिफ्राय बिथांमोना बिदाय जानो थांगासिनो दङ माने रायजोआ बिथांमोनखौ बिदाय होसिगोन जोंनि 28 नं गसाइगाव समस्तियाव खमसे खम 1,86,000 भटार्स दङ हयथ' 78% पोल जानो हागौ around 140-43 lakhs माने 1,40,000 पोल जानो हागौ बिनि गेजेराव जोंहा फोथायनाय दं बे बाराव जिहेतु बेबायदि स्ट्रं केन्डिडेट गैया जायनि थाखाय जोंहा 80,000निफ्रायबो बारा भट मोननानै जोङो बे जों MCLA जों जमदुवार सिराफोरजों देरहानाय उइनार केन्डिडेट दं जोंहा जोंनि जथ' मानसिफोर दं गासिबो जोंना समनाथ नार्जारिया जों भट होगोन आरो बेवहाय देरहागोन दा माजेन्द्र नार्जारिया खुनुदिन बेवहाय देरहानाय चान्स सार हाग्रामा महिलारि बिथाङा खालामो पलिटिक्सआव क्लेम खालामो दिनै कंग्रेसआ बुंदों आसाम सरकार गावसोरजों दा कंग्रेसआव सोर लिडार दं आसामनि कंग्रेस लिडारफोरखौ नाय साबसे मोजां लिडार दं सोर चिफ मिनिस्टार जाफैनो हागोन ओरैहाय आजमलनाव सोर दं रावबो चिफ मिनिस्टार मोजां नेता गैया खिन्थु दा BJP आव दं बिराद मोजां मानसिफोर मोजां नेताफोर दं स्पेसियेलि जोंना सर्बानन्द सन'वाल आरो लोगोसे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा पुरा माने जे स्टाइल खामानि मावदों जे रोखोम खोथा होदों बेखौ मोगथाङाव जाहाबाय थादों आरो थांनाय बोसोरफोर जे रोखोम जे गुवाहाटियानो होन गुबुन जायगानो जे रोखोम उन्नति जादों बेवहाय खुनु खोथाया दस्रा जाथिया पार्टिया फैनानै बेवहाय सरकार दानो हाया जोंनि जेनेबा BTC आवबो 12थानि गेजेराव निस्सय हयथ' BPF आ मोनफा मोननै मोननो हागौ कयथा जायगाफ्राव जोंनि उइक पइन्टखौ नायनानै खिन्थु जोंनि जेने BJP UPPL GSP आरो AGP जोंनियानो खमसे खम 10-11थाव जों देरहाबोगोन आरो दा बेवहाय हाग्रामाया क्लेम खालामगोन बयबो खालामखायो बयबोथ' सेमनायाव गैयाना गावखौ माने दुर्बल देखायोब्ला निस्सय रायजोफ्रा दुर्बल जायो ओंखायनो रायजोनि गोसोखौ गोरा लाखिनो थाखाय बयबो होनो दा हाग्रामा महिला बिथाङा हयथ' बे खेत्र'यैनो जों देरहाजोबगोन होनना बुंदों जानांगौ आरो दानि जे नोंथाङा दानि जे गोदोआव दङ BJP आरो UPPL नि एलायन्सआवहाय बेखौ नागारना नोंथाङा बेखौहाय जाफिनदों होननानै दा पाब्लिकनिफ्राय जों गोबांथार मिथिनो मोनो सार दा नोंथाङा बेनि सायाव फोरमायो दा जों बेखौनो मिथिनो लुबैदों सार नोंथाङा बेनि सायाव मा फोरमायो जाय जेनेबा BPF 15 बोसोर सालायबाय ATM कमिटि गैला डेभेलपमेन्ट जानांगौ जेरखम जों जायासै दिनैहाय आंनि गोसोजों रायजो राजाफ्रा जों समस्या रायजोफ्रा खुलुमबाय BPF आव थाना जेबो जाया चेन्ज नांगौ डेभेलपमेन्ट खेत्रआव ओंखायनो आङो BPF खौ नागारनांगौ आरो बेवहाय आं जाफैबाय दा बेवहाय थाफैनायनि खोथा गैया आं डिटारमाइन गोबां सिन्था खालामनानै जोंनि समस्या रायजो राजाफ्रा रायज्लायनानै आङो दिनै BPF खौ नागारनानै BJP आव फैदों बेवहाय थांफैनायखौनो गोसोआव गैया माब्लाबो आं थांफिननो हानाय नङा बे खाथानि सोरबा बुंलाबायगोन जानला मोनला बुंलाबायगोन माने इलेक्सन टाइमावथ' बिदि मानसिफ्रा बुङो पार्टिफ्रा बुङो फैफिनसिगोन मासिगोन बायदिसिना होनलाबायो बेबायदि खुनुदिन जगाजगबो जायाखै खालामनायबो नङा आरो आं खुनुदिन 2 नाम्बारनि नङा आङो 1 नाम्बारनि फंसे जा बुङो बेनो जागोन दा ओंखायनो BPF नागारनानै गैया जोंहा दिनै सरकार दं आसामाव सरकार
एमएलए सरकार डिसि सरकार आरो दिनै आं सरकार मोनसे पार्ट आंहा दिनै जेनेबा आङो बिटिसि मोनसे एम जाबाय एम मोननानै आरो आं मा नांगौ रायजोखौ सेवा खालामनांगौ जोंनि रायजोफ्रा बेखौ लुबैदोंमोन ना जमदा समस्थिया खमसे खम 50-60% डेभेलपमेन्ट टाइम मावनांगौ बेखौ लुबैनायनि थाखायनो आं दिनै फैदों दा बे सुबिदाखौ मोनबाय नंखायनो दिनै आं जेराव दं बेहायनो आं दिदोमै थागोन माब्लाबाबो आं सोलाय सोल' जानाय नङा दा सार माजेन्द्र नार्जारिया दि बुंदों गोदानै मानो भट होनांगौ दिनै जों ओंखारगासिनो दा दिनैसो जागायजेनदों जेब्ला सम जागोन गासिबो जोंनो गासिबो वार्डफोरा मावगोन माजेन्द्र नार्जारिया 15 बोसोर जा खालामबाय बयबो नुबाय सोरनि थाखाय मा मावदों मा मावाखै जों नुबाय नेपटिजिम बेखौ बयबो मिथिबाय इंलिसाव खुरमा बाहागि गावनि मानसिल' खामानि मावहोनाय गावनि मानसि सेलेक्टेड मानसिल' खामानि मावहोनाय जायनि थाखाय रायजोफ्रा गाज्रि मोनदों दिनै बेखौ रायजोफ्रा सोलायनो लुबैदों दा हय जोंनि मानसिफ्रा जोंनि बिपिएफनि गोबां मानसिफ्रा दिनै बे दुखु मोनदों हयथ' गोबां बिपिएफनि मानसिफ्रा सोलायनो थिनदों माजेन्द्र नार्जारिखौ बेखौ सोलायनो सोरखौबा होदोंमोन आं खोनादों आरो गोदोबो जेब्ला आं बिपिएफआव दंमोन अब्लाबो बेखौ सोलायनांगौ होनना बुंदोंमोन खिन्थु दिनै अबयसे गेजेराव आं मिथिया आं दिनै मास मोननै आराय माससो जाबाय बेखौ नागारना फैनाया सोलायनो नागिरदों दा आंखौ मिथिया खिन्थु माजेन्द्र नार्जारिखौ दिनै रायजोफ्रा एक्सेप्ट खालामो